guys, आंनि JB BODO मिटार इउटिउब चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय दिनै जांख्रा दङ आनैमोननाव आं फैदों गामियाव दा आङो जांख्रायाव फैदों आरोना जांख्रायाव नोंथांमोना नायलांबाय थादो आस्सा आङो दायो खोथिया होदों बै खोथियाखौ जोंनियाव होनो खासि खोथिया बे खोथियाखौ फार्स्टआव फोबाय फोनानै जौबाथाय फुसिगोन आरो फुनानै बेखौ गायफिनो गायनानै आरो फुफिननानै हानानै गायो आरोना बेखौ जोंनियाव खासि होनो बेलेगथिं मा बुङो बेखौ मिथिया आरोना जोंनि नङा दै खिन्थु बेयो आनैमोनानोसो जोंना थांखांबाय आं न'आव गैयामोन बेलेगाव दंमोन आङो दा न'आव जांख्रा जानो मोनैनि आनै लानानै फैबाय आरोना गामियाव gur dah jumsikan dah lapar jumsikan au wah gudung pada kecil lah itu dekat Hei boga, doku, hus. Haraव खानानै माने दैयानो अभार जाबाय एसे नै नायनो हागोन एकदमबारे दैया एसे बारा जाना फैदों माने एसे दंग' दं आरोना माइबो गायजायो बोसोरफ्रोमबो गायो ओमफ्राय दाना अखा हानायजों लाबजों दैया बारा फैबाय एसे दाबो जेबो नङा गायनो हायो
नोंसोरो जांख्रायावलाय हाबु फोरोंगायो माथो इखौ नों गियो सोरो आं खोन्थानो नोंखौ मा आया बिदि फोन नामा आंखौ फोननाङा फोननाङा आंखौ फोनो नामा आंखौ मबाइलाव गोलैगोन फोननाङा आया गावहानो गियोनो फोनखाना बा हाबुजों जाजोबबाय ए फाव खोन्थालायदोंबा आया सोर फाव खोन्थानांलाय ले बाजैखौ हाब्रु फोननो चान्स लादोंमोन आरोना बाजैया बिराद थाल लादों बेलाय माबार गाय फोना दायो आं बै गोमो गाननायखौ फोननो थांनो आरोना बाजै जायो फोना बेखौ उनथिंनिफ्राय हाब्रु फोनगोन फोननो लाबोनाङा बे मबाइल लानायाव नायदो बाजैया साइडथिं थांदों आंखौ होसोबाय दानानै बारियावनो गोलैदोंमोन आङो नायलाय हाब्रुबारियाव आयौ दायो आं नेक्स्ट सासे बाजैखौ फोननो थांदों आरोना नायदो बोरै फोनगोन आरो खारबाय बिसोरो फोनदों आं र' माने ओरैबायदि होख्रावदोंमोन आंबो हिनजावफोरनि बायदि आसरितसो बिदि होख्रावो होनना गावखौनो सानामोन आं दिनै मिथिबाय आरोना भिडिअ रेकर्ड जागासिनो दं भिडिअ फाथा गैया आङो मबाइलाव उनाव दासो नायबा मिथिदों बाजैया आंनो हाब्रु फोनजानानै आंखौ ओरैबायदि फोननो होसोदों खिन्थु आंबो ओरैबायदि माइ बारि खारदों खिन्थु मोनासै बाजैया आंखौ बिराद इन्जय आरोना जांख्रायाव हेलौ हाब्रु फोननो होसोदों गोग्लैलायबाय आङो आं फोनबाय बिसोर फोननो मोनासै आरोना बिराद रागा जोंदों बिसोरो बेयाव जेसेबांखिनि माइ गायदोंमोन गासिबो न'नि गोजा बुंनो थाङोब्ला मादै दङ आब' दङ बाजै दङ बाजैयानो साथाम थाबाय आरोना जितु आं हाब्रु फोननायजों बिसोर बाजै गोजा ओरैबायदि इन्जय माने बाब बुंजाया आं भिडिअखौ फोजोबबाय बेयावनो बाय बाय